गोजोन बेलासिनि बयखौबो बर' निउसनि गोदान खौराङाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजाबसिम नायलांगोन। अन्नानै चेनेलाव गोदानै फैदोंबा शेयार आरो साबस्क्राइब बानायदो। दिनैनि गोदान खौरांफोरावनो दङ। कुमुरिकाटायाव आयेन बेरेखायै जौ गान्जा फां फाननायखौ बन्द' खालामदों। तामुलपुर जिल्लानि कुमुरिकाटा गोजौसिन फरायसालिनि लांगोना मोखाङावनो आयेन बेरेखायै जौ गान्जा फां बायदि रोखोमनि फेग्रा मुवाखौ फानबाय थानाय थासारियाव कुमुरिकाटा आन्सलिक एबिएमसु आरो अल बिटिआर गरिया मुरिया देसि फरायसा आफादा हमनो हायो। थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो बे दखाना आयेन बेरेखायै जौ गान्जा बिरि सिगारेट बायदि रोखोमनि फेग्रा मुवा फाननानै फरायसाफोरखौ गाज्रि लामाजों लांगासिनो दं होनना अजद दैखांदों। आयेन बेरेखायै जौ दखान होनायनि थाखाय कुमुरिकाटा पुलिस बिफाना सासे आइजोखौ हमोबो होननानै खौरां मोननाय जादों। बलिउडनि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर आस्रानिया रुंसारि जाबाय होनना खौरां मोनदों। मैया बेलासिनि 4 रिंगायाव गोबाव समनिफ्राय जब्रा जानानै फाहामथाय लाबाय थानाय समावनो बिथाङा 83 बोसोर बैसोआव रुंसारि जायो होननानै मिथिना मोन्दों। बिजिनि सोलोंसालिमा दालाइ एबसुनि मावफुं मेला 19 अक्ट'बर 2025 इं अक्ट'खालि बिजिनि दख'रा एबसुनि मावख' जानानै थाङो। मावफुं मेलखौ सामलायो बिजिनि सोलोंसालिमा दालाइ एबसुनि आफादगिरि सानसुमा बसुमतारी बिथाङा। बे मावफुं मेलनि गेजेरजों 2025-26 मायथाइनि थाखाय 30 अक्ट'बर 2025 इं अक्ट'आव जानो गोनां बिजिनि सोलोंसालिमा फरायसा खौसेथि आफादनि सरासनस्रा बिसायख'थिनि थाखाय बिजनि सोलोंसालिमा दालाइ एबसुआ गावनि बिजाथिफोरखौ सायख'नाय जायो। बे मावफुं मेलावनो बाहागो लानानै बिबुंथि लाखियो बिजिनि दख'रा एबसुनि आफादगिरि सुबिलाल दैमारि बिथाङा। बे मावफुं मेलावनो बाहागो लाबावो बिजिनि दख'रा एबसुनि बिबानगिरि मावथि फारिया बिथांमोना। खुंग्रिं आस्राबारि ओनसोलनि रायजो राजाफोरा खुंगा 26थि श्री श्री बिमा भगवती फुजा फोरबो फालिदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं आस्राबारि ओनसोलनि रायजो राजाफोरा आस्राबारि गामियाव खुंनाय 26थि श्री श्री बिमा भगवती फुजा फोरबोखौ साननैनि हाबाफारि लानानै खुंफुंना मैयानिफ्राय जागायबाय। मैयानि जागायजेननाय हाबाफारियाव गेट बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो खुंग्रिं जौगाखां आफादनि आफादगिरि आरो चिरां जिल्ला बाथौ गौथुमनि फोसावदिं नेहाथारि बिरदाव मोसाहारि बिथाङा। लोगोसे गेट बेखेवगिरि आलासि महरै खौरांगिरिफोरनि सोंथियाव धोरोम सिबिनायनि बाथ्राफोर बुंथिलाङो बिरदाव बसुमतारी बिथाङा। जनाय हालामनि फरायसालिमा बर' फरायसा थुनलाइयारि आफादनि बानजायनायाव आरो जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबजों खुंनाय 8थि सिनायथि सान फालिथाय 2025खौ मैया सानसेनि मेरगोनां हाबाफारिजों मुर्ख सेलेक्ट फरायसालिमानि नब्लङाव खुंफुंनाय जायो। बेजोंनो लोब्बा लाखिनानै जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सत्यजित बसुमतारीया मासि लानानै दैदेननाय गेवलां मेलखौ बेखेवना होयो। धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि उदां बि बड'सा बिथाङा। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि मुर्शिद खोरोमदाव औवारी बिथाङा। गेवलां मेलाव थांखिजानाय बुंथिगिरि महरै बाहागो लाबावो मिरु एबसुनि नेहाथारि मुर्शिद बड'सा ब्रह्म बिथाङा। गेवलां मेलाव माननि आलासि महरै बाहागो लाबावो मिरु एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि रुबुं खेरखातारि, धेमाजि जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि अजय खाख्लारि, धेमाजि जिल्ला एबसुनि दैदेनगिरिफोर उदालगुरि जिल्ला एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि सालफेसन मोसाहारि। ओनसोलनि फोरोंगिरिफोरजों लोगोसे जनाय ओनसोलनि फरायसालिमाफोरनि फरायसाफ्रा मैखोम बाहागो लायो होननानै खौरां मोननाय जादों। मैयानिफ्राय सोरां दिवाली आरो सामा फुजानि फोरबो मैयानिफ्राय 9 साननि थाखाय चिरां जिल्ला बिजनि फानबारि काली मन्दिरजों लोगोसे काली फुजा आरो मेलाया मैयानिफ्राय 9 साननि थाखाय जागायगोन। बे बाथ्राखौ बुंथिदों बिटिआरनि बारग' इएम आरो बिटिसिनि एमसिएलए धनन्जय बसुमतारी बिथाङा। थांनाय बोसोरनि बादिनो मैयानिफ्राय बिजनिनि फानबारि काली मन्दिरा 9 साननि थाखाय काली फुजा आरो मेला खुंनाय जागोन। मख'नो गोनांदि फुजा सामलाय आफादनि बादिब्ला बे बोसोराव फानबारिनि काली फुजाया 86थि बोसोराव आगान होबाय। फानबारि काली मन्दिराव काली फुजा आरो मेलानि थाखाय गुवारै थियारि जागासिनो दं। बे मेलायाव आसाम आरो गुबुन हादोरसाफोरनि गुबुन गुबुन फालांगियारि फसंथानफोरा बाहागो लादों। जेराव सार्कास, असमिया मबाइल थियेटार, फालांगि मेला, मिना बाजार आरो सानजा ओनसोलनि टेक्सटाइल मेलाफोर दं। फुजा सामलाय आफादा मन्दिर साखाथियाव जुबिन गार्गनि सावगारिखौबो फसंदों जाहाथे सिबियारिफोरा महरगिरि जुबिन गार्गनि सावगारिखौ मान बावनो हानाय बायदि। गरेस्वर काली फुजायाव बाहागो लादों रायजो बिजेपिनि नेहाथारि रातुल शर्मा बिथाङा। गरेस्वरनि माखासे फुजा खुंफुंनाय थावनिफोराव नुजाथिना बिमा कालीनि बोर लायो रायजो बिजेपिनि नेहाथारि रातुल शर्मा बिथाङा। फुजासालियाव गासैबो नुजाथिनायजों राहुल शर्माया जुबिन गार्गनो बिबार बावो। फैगौ समाव गरेस्वर गोसोखांथि महरै जुबिन गार्गनि अन्थाइ खाम्फा गायसननायजों लोगोसे मेथाइ रोजाबगिरि मुङै संगित बिद्यालय गायसननो आखायाव लानायखौ फोरमायदों रातुल शर्मा बिथाङा। बिरसन दैमारिनि बिसि सिमांस्रि दैमारिया गोमानानै दं होनना मिथिना मोननाय जादों। पानेरि खृष्टानपारा गामिनि बिरसन दैमारिनि बिसि एबा सानै गथ'नि बिमा सिमांस्रि दैमारिया थांनाय सानथामनिफ्रायनो गोमाना दं।
बे समाव अनजालि बिसिखौ फैफिननो खावलायदों फिसाइ बिरसन दैमारिया। लोगोसे मख'नो गोनांदि सोरबाफोर बहाबा नुसनोब्ला जानबुं नम्बर 9707287220 आव फोरमायहरनो थाखाय खावलायदों नखरनि सुबुंफोरा। दासिमनि खौराङा एसेनोसै। अन्नानै खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब बानायदो।